खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ बिथाङाबो मोजाङैनो दङ दायो जों सानैया उदालगुरियाव थांगासिनो दङ बिबार बिफां लायोनो बिथाङा गोल्डेन साइप्रास ना गोल्डेन साइप्रास बेनि फेभरेट बिफां बियो गोल्डेन साइप्रासआ थ' गार्डेनाव गायनो होननानैहाय लायनो थांगासिनो दङ आरो जोङो मोनोना मोना नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै आरो सानडेखा थ' हेपि सानडे टु अल अफ इउ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो देखायलांबाय थानोसै अबे बिबार बारियाव मा होनगोन गार्डेन मा नार्सारि सरि अबे नार्सारियाव थांदों नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै जोङो दे दिनै अखा हादोंमोन बोथोरा मोजां आरोना थान्दा बेरायनो खिन्थु आं बिराद गरमसो मोनदों नों गरम मोनदों बोथोरा एसे दुंहावहाव दोमोथार खिन्थु माइ गायग्राफोरनि थाखाय बिराद मोजां जादों आरोना बोथोरा गायना लाखा माइफोरखौ दानो गायना लाखा सान्दुं दुंबा देहाया बिराद खस्थ' मोनो एटलिस्ट अखा हाबा मोजां आरोना गायनो अखाखौबो नांगौ बोथोराव जाय बोथोराव जाजायो बे जानांगौ सोमखोर जाला जोब्बाय नै जोंना सानदेआवहाय उदालगुरि टाउना बन्द' जायो ओमफ्राय दायो जों उदालगुरि टाउनाव सफैबायानो ओमफ्राय राजाया बिथिंजाय फैसा दिहुननो थांदों फैसाखौथ' नांखाथारगोन ना जेरावखि थाङा माने फैसाया नांगौ आरोना फैसा दिहुननो थांदों ओमफ्राय बेयाव फैबानो जोङो सहैनोसै नार्सारियावहाय नायनोसै राजाया जायखौ बायनो फैदों बेखौ मोनोना मोना दाना बिराद बिबार बिफां गायग्रा जादों बियो आंनिफ्राय इन्सपायार जादों आरोना आं बिबार बिराद मोजां मोनो नालाय दाथ' आं गायनो हाया नालाय ओंखायनो बेनो गायगासिनो दङ आरोना साफा सुफा खालामनाय मानायफोरखौ सफैबायानो जोङो नै बैनो तुलिका नार्सारि बेयावनो जों फैदों खुला दङ नोंथांमोना फनबो खालामनो हागोन बेवहाय फन नाम्बार होनाय दङ हाबनानै देखायनोसै नोंथांमोननो दे बिराद गिदिर आरोना बियो वाव एरिका पाम गोजा बेफोरो बेनो जोंनाव थानाया फांनै दंना न'आवहाय टाब बायनोबा बेहाय मोनगोन टाबफोरखौबो बेखौ मोजां नुदोंना टाबाव गायनायखाय वाइटआव गिदिर टाबखौ मोजां नुयो वाव बिबारा मा बिबारथाय बियो चलो yes target is golden cypress খুৰা কিবা গোল্ডেন সাইপ্রাসটো কোনফালে আছে গোল্ডেন সাইপ্রাস मिन्थिया नामाथाय ओइफाले ना नै राजा जों गायनाया बेसो मोरपंखिबो नङा नै बिलाइया बिदिसो जों गायनाया देरनो रोङिया बेसो बिराद टाइम लादोंना बोगेनविलिया नैलाय गोल्डेन साइप्रास टाबावसो दङ नै नंगौ देरद्रायबाय फिसा नांगोन आरो जोंनो थागोनदां ओरैजाय थाइजौ बिफांबो दङ नै मैंगो प्लान्ट
ओमफ्राय लास्टाव जोङो फाइनेलि नुहुरबाय आरोना गल्डेन साइप्रासखौ बैहाय ओमफ्राय नंगौना नङा खाथियाव थांनानै नायनोसै ओमफ्राय आङो भइस ओभार होनो गोनां जाबाय मानो होनब्ला बेहाय गान दामबाय थादोंमोन बिथांमोना ओंखायनो ओमफ्राय नै जों नागिरनाया बेनो आरोना खिन्थु बिसोरो बुंदोंखि नामखौ लेमन साइप्राससो होनो गावसोर এই টাপৰ কেইটা কিমান লয় 1500 per piece দামখা এই গছটো কিহৰ কাৰণে দাম হয় মানে লাহে লাহেকে হয় সেই কাৰণে ন যত্ন লাগা হয় বঢ়িয়া নুইকেৰ বাটে পানীটো বেছি দেখাব নোৱাৰে ৰ'দো সহ্য কৰিব নোৱাৰে দে মডাৰেট माबायाव जायगायावसो जायो बियो हायाव गायबायना जोंना ओंखायनो मोना लेमन पाइन कम ना है এটা হাইব্রিড ন কি এটা আম নহয় নেকি এনি টাইম 12 months फांसेल' मोनबाय जोङो फिसाखौ 200 थाखानि आरोना गिदिराव 1500 बिराद दामखा आरोना बे बिफाङा टाइम लाथारो नालाय देरनायावबो ओमफ्राय फांनैसो माबा माबि नायबावनोसै र' फांसेल' मोननायनि थाखाय जोङो आलदा बिबार बारियावबो थांसै दाना नार्सारियावहाय मोनाखै मोननोनो थाङा ओमफ्राय इसेबाबो आलदा जाथारो आरोना भेराइटिस दंथारो खोमा ना बेनि बिराद दङ लेमन साइप्रेस होनना बुङो गल्डेन साइप्रेस लेमन साइप्रेस थायो बेखौ मा होनखो दहाय लेमन साइप्रेस मोदोमो होनदोंना मोदोमदों नों नायनायाव आच्छा दा न'आव थांनानै बेखौ मोदोम सुना नायनांगोन र' बिफांखौ नुनायखाय जि खुसि जासै आयै मोखाङावनो दंथारोना नै दायो जों फैदों बेसिंखा नार्सारि हो आलदा नुयोना उन्दैयाव नै बेनो आरोना बेखौनो बायनो फैथारदों जोङो चलो नै ओरैजाय राबार प्लान्टबो दङ बेहाय फिसा फिसा बे कालारा आलदा जोंनाव थानाया आलदा खनसे मोसानानै होदो नोङो राजा बिफाङा दानायनि गल्डेन साइप्रेस নহয় জানো এইয়া নেই बेखौनो এইটো কৈছো এইটো কি বুলি কয় এইটো আমি লেমন বুলি কওঁ লেমন সাইপ্রাস না এইটো লাগাইছিল দে কিমান পৰে এইটো এটা 250 बा मोनब्रै लांदिनि नामा खमायनो नांगोन नों बायदि কম নহয় নেকি আমি লম মানে बेयाव फांसे दंखायो माथो সেইফালে আছে ৰাস্তাত আছে ओं बे सायख'नानै लादो वाव गान खननाया खोनादोंना ओइ राजा मोननायखाय खनसे मोसादोब्रा मोसायादे गायनोसै दा आरामनो गार्डेन बे फांब्रैखौ लाबाय जोङो दाम दरखौ खालामथ'वाखैनो र' नैबे गारिखौ नांगौ आरो नांगौ गारिया
पटल सार्चफोर दिबि दायो जोङो साहा लोंनो हाबबाय अदालबारियाव ओमफ्राय आङो नै एग पाफ लाबाय मोनसे दहाय सफैखांनानै जोङो बिराद उन्दुबाय ओमफ्राय आंथ' सिखारासै खिन्थु राजा सिखारनानै मालाय गायखांलायबाय होमबासो आं सिखारबाय नोंथांमोननो देखायनो माबायदि गायखो बियो बेथ' सिगाङावनो दंखायोमोन ओमफ्राय बेखौ गायबाय बैहाय फांसे दङ खिन्थु बियो बिराद खस्थ'यै देरगासिनो दङ आरोना बोरमा अमाजों नाग्लि नुग्लि जानानै ओमफ्राय नै बेयो फांसे बैथिंजाय फुरा लाइन लाइन आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय बकुल बिफां ओमफ्राय बेयाव जोङो माबा मोनसे खालामगोन सानदों बैथिंजाय एरेका पाम गोजा ओमफ्राय आरो फांनै दंबावो बेखौ बिथिं गायखो होनखोथाय अबेथिं गायथ'वाखै ए गायथ'वाखैनो जायगा मोनाखै आइडिया मोनाखै सावनानै बेहाय हाग्रायानो गैला बेयावनो दोनबाय थिङा थानाय नङा उनावहाय ओमफ्राय बैहाय फांसे दंमोन बियो बिराद गोबाव जाबाय दासिमबो देराखै आसरित टाइम लायो नैबे मा होनोथाय बेखौ ओमफ्राय बैयो सम्पामोन दासिमबो देराखै मानो होनबा बोरमाफोरनि थाखायनो ओमफ्राय जोंनि किउट किउट थाइजौआ नै दासिमबो दङ बेबो बेबो लेमन साइप्रासानो बेनो जानांगौ आरो फांसे सिद्दा थांबा समायो बुसि जाबाथाय नों समायसिगोन बेखौ नङा नों बेखौ बेबो दालाय थांदोंमोन नों दानना होनायखाय सिदा ओरै जानाया मोनसे बेखौ गिदों ओमफ्राय दा नैबे मोनसेया नालाय मोननै थांना दङ हाग्रा जाजोब्बाय साफा खालामनांसिगोन दाननोबो ओंखारदोंना नै समायना जावफिनथार नङा देरबा खालामसैब्रा बेखौ देरबा दानसै दा माबा गायग्रोनांसिगोन फांनैखौ गायनो थाखाय बिराद कनफिउज जागासिनो जोङो जायगा नागिरना मोनाखै ओरैजाय फुरा स्ट्रेट जादोंथ' आरो ओरैजाय जों सानबायखि बे फांसेखौ जोङो बुफुनसै उनावहायब्लाबो बुफुखागोन नालाय ओंखायनो बेखौ बुफुनाय जाबाय ओमफ्राय डिसाइड खालामबाय बे लाइनावनो गायनोसै बेबो बकुल ओमफ्राय बे लाइनाव गायनोसै आरो जोङो बे फांनैखौ एगेन डिसाइड खालामफिनबाय बिथिंजाय गायला समायनाय नङानो दा अबेथिं गायनो दालाय ओरैजायबो कमप्लिट जाखाबायना ओमफ्राय ओरैजायबोथ' नों जुदि खोन खोन गायोबासो आरो ओरैजाय बेनोथ' आं बेखौनो लोंबाय थायो आरोना दा जाया जेब्लासिम राजाया जायगा सानो अब्लासिम आङो थाबायनोसै बेहायनो हो ओरैजाय केसे ओरैजाय थाबायनोसै डक्टरा आंखौ 30 मिनिट्स थाबायनो होदों नालाय सानफ्रोमबो आग्रायावसो मोजां थाबायनो ओरैजाय गायनो एगेन जोङो डिसाइड खालामफिनबाय बेयावनो गायनोसै जायगाखौनो मोनासै जोङो बिराद अन्थाइ दङ ने बिराद बे गोदो न' लुनायफ्रा बेयावनो दोन्दोंमोनदां अन्थाइफोरखौ हे मासिबां थाम्फैलै दिनै नों माबाखौ दावदै बाख्ला सावासैना सिदा खालामना होनांसिगोन ना गुरै जानानै दङ हाया
ओरैजायसो गायनोसैलाय ओमफ्राय लास्टाव ओरैजायजों गायनाय जामारबाय आरोना फांनैखौबो जोब्बाय गायनाया ओमफ्राय आंनि थाबायनायाबो जोब्बाय मेंगुलायबाय आङो ओमफ्राय दुगैहैनोसै दायो